दांनायनो हाखाला दा दांनायनो हाखाला थरसे खनजेनबाय गैखायावनो बिजौखौल'सो एस्लिमखायो बेनि एवनाया उदैयासो सिगां गोरबायलै माथो बेजों बल जोनो हाबावगोन नोंसोरो दंबा बोरायनि आथिं माखादा नों खारनो हालाब्रा थाइजौआनो फुसलायबावबायलै अ बोरै जाखो गनानै थाबथा जाबायसो अखाबायसो नुखाबाय दा बे सिख्लाफोरनि गोसो सिख्लाफोरनि गोसोआ बेबायदि गावनो गोरलैथार दसेनो ओमफ्राय सेवनाय थाबावनोसै गोसो सिङाव दसेनो सेवो ओमफ्राय सेंग्राफोरनि गोसोआ नैबे बेजे जेरैबो जेथोगोन आं दैया नायदो बिदियावसो बल गेलेजाबाय बायोलै Hello, welcome back to my another vlog. आंनि एसमिक्स ब्लग चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो दिनै आमथिसुवानि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो आमथिसुवानि नामाव मोनसे गोदान ब्लग लाना फैगोन। नोंथांमोना नायलांबाय था। आङो दा मोनसे जायगायाव माबा जानो थांगासिनो मा होनो फिथाइ दा बेखौनो नायलांनो हागोन आरो नोंसोरना थाइजौ फिथाइ जागोन ओमफ्रायो आनारस फिथाइ जागोन ओमफ्रायो मा मोनो खान्थालबो जागोन। दा जों आनारस फिथाइ जाहैग्रोनोसै लेंहरगासिनो माने गावसिनाव आनारस फिथाइ दङनो बेखौ जाहैनोसै। ओमफ्राय सासे दंहैबावखायो जोंना बसआ लेंहरगासिनो ओमफ्राय जाहैनोसै माबायदि जायो नोंथांमोनाबो नुलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आरो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे बेल आइकनखौबो खुल्थां थुना होनो ना आरो बेल आइकन थुबाथ' मा जायो मिथिखागौना नोंसोरनो आजिखालिथ' बयबो मिथिजोबखासै बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय आरोखि ना। दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दङ। थांग्रोनोसै मानसिफ्रालाय बहा दङ जाखोलै न' सिङाव दङ ना बायहेरायाव दङ जाखो फिथाइ जाग्राफ्रा न' सिङावसो गबथब दंलागासिनो माथो आन्देरा लाइटफोर होआ हस मा जानो नागिरदों मा गान्दु खुबथेलायनाय जालायखो जाम्बा स्टाइल मा जायो सुखुवा जायो आग्ला सिख्लाफोरनोसो देखायनो हानांगौनो होमबासो लाब जायो। हा फाग्ला रेडि ना बस आंथ' जाग्राल' जाबाय थांनो लुनायखौ दायो बिसिनि दांनायनो हाखाला दा बानजुना बानलु थेफ्रा बानलु जोगोनार होनना मा होनोमोनलाय बेखौ मोदोम फुंजोब्बाय रागा जोंबाथाय सबाव लखबैगोन बेयाव बार दे दाबो लखबहैनो हायोबा होलायनांगौ आखान्थिजों खोलैनांगौ रोंथ्रालै माथो
माबाजों जावब्रा हाब जानायासो सिगां जाबाय दा बानलु सोबाय ओरै जाव ए सोलाना लगायस्लाबनो मोना हनै गारसनग्रोबाय थायो बिनाव मोनसेल' गारसोनायखौनो बिनाव फाननाय गोसा आंबो साखिसैब्रा होदोरा मोनसे आयै एफावै नै नुबाय माबायदि हरो आदा दासो जादों आदा बिदिसो जावलायनांगौ दा मानसिखौनो बिदि खालामनानै फानग्रा नुबाय मोनबा मोनबा नैबे फिसालाय बुस्थुआ सयथाबाव आया बे फिसा नालाय देलाय जाया मोनसे मोनबा दसथा बेना बै फिसा जाबायना बेयाव नै बेखौ लुगैखासै दा नैबे बे फिसा बे सयथा लाखायो नुवाखै गावनि बाहागखौ थरसे खनजेनबाय टेस्टी अखा गैला लेखा बेयाव एसे हा होस मा जासिहरखोथाय औ माबा सांग्रां बस प्लास्टिक लाबोदो प्लास्टिक गुस्थिया आलु जाबायसो बेटा गोदैसो मोनदों रायजोनि हाग्रा एवदों नै लामाखौ जागायहांदों दासो फुंनिफ्राय फुंसे अखा हाबाय दासो नै 9:30 एसे अखा नागारबाय होमबाबो फिसा दंबावोसो मावनोसै अब्लाबो जागायजेनबाय माथो दांनाङानोलै गुमै माथो दांनाङानो हारसिंनो गेलेमजोबखाबाय माथो हाग्राया आमथिसुवाखौ हानोबाथाय आमथिसुवाखौ जारुखिबा हुनु पर्यो नि जानु आएको छैन खुला उठाउनु पर्छ अब अनि फोनै उठाउँदैन नरेनको नम्बर छैन यसमा उता निस्कियो उता त निस्कियो छैन तिनीलाई माथो हाग्रायाव हनै बिजौआवल' जयो गुदियावनो जआ ए बोरै जानांगौलै बिदिलाय गैखायावनो बिजौखौल' सैस्लिमखायो बेनि एवनाया बिदि जायो मोजां एवनांगौरा नालाय फैस्लिमल' उदैयासो सिगांग्रोबायलै माथो बेजों बल जोनो हाबावगोन नोंसोरो दंबा बोरायनि आथिं दंबा जायोना बोरायनि आथिं मा खोथा नों खारनो हालाब्रा आजेस' थाइनै मोनखाबायलै आंना गोदै बस जानायलाय अखाबायसो थाइबानो फुसलायबावबायलै अ बोरै जाखो गनानै थाबथा जाबायसो आयै
सोर सेवनाय सोनदां अरखा आमथिसुवानि नामाव ना सुपार सासे लोमजानानै जाबावगासिनो आमथिसुवायाव जानायखौ जेबो होनालै ओरैजायनिफ्राय नुहुरदोंमोनलै मोनबाय र' ए गावनायसो गेफे बेबो गोमोनमोन बै थाइसेया गैया फिथाइया मोनबाय थाइनाय जानोसै ना नै थाइसे औलै नुखादों आं दहाय नुदों एसेल' लानांगौ सिखा मैलासो मोनदां सुखायाखै मोनदां ओमफ्राय असम ए जाबाय हाखादो आं जाग्रोलांसैब्रा रब्रा लासै लासै जागोन ना माथो एफा हाखादावरा बेजे गोनांथार ना साइसआव ना सिखायासो बौबाथाय जानोसै गाइसमोन नायखालै जिब बिलाइमोन नामा जादों वाव हैबो जों दा जाहैसिगोन लामायाव दहाय थाइनैसो हालु हाथाया जाखाला दहाय बै लामायाव थाइनैसो अखानायानो जानाया एसे खैब्रोमब्रोमसो थाइजौ जानो खैब्रोम जाया जायोलै दुथा खावा जाब नुखाबाय दा बे सिख्लाफोरनि गोसो नंगौ नामा सिख्लाफोरनि गोसोआ बेबायदि गावनो गोरलैथार दसेनो ओमफ्राय सेवनाय थाबावनोसै गोसो सिङाव दसेनो सेवो ओमफ्राय सेंग्राफोरनि गोसोआ नैबे बेजे जेरैबो जेथोगोन आं दैया नायदो बिदियावसो बल गेलेजाबाय बायोलै फुरा बल गेलेनो रेडिबाव हनै माखासे फाग्ला बेबायदि दैयाव गेलेजायो नुवाखै नों बिदि दैयाव बोरै बल गेलेजानांगौ मा होनदों दे आं माखौ होनो खोन्थानो दोनदोंमोनला माबा बिफासो होननानै आमथिसुवानि बोराय सेंग्रा जेरै लागावबाय नै फुरा रेडि देन्जारसो बोरायाबो सिना जाबावो गारनायालाय सुराया बिसोरखौ
जोखांबाय बोराय बोराया गलनै जौ सोंबावबाय जोंखौ बस ओइ बस मेङाखै हा जादों जा मेङाखै मेंसिबबाय केमेरामेना बल जोग्रायाव बिसो उफाय गैया खेबनांबाय बिथाङा नालाय जालाय मेंबाय आंलाय जोनो हाखायाना आलाबे उदै खासि अमा खासि बायदि जालायनाया बोरै जानांब्रा उदैयानो केमेरा गोगोम बाहायो खालमासि ओइ माबायदि मोनदों बल जोनानै आं जोआखैना फाग्ला बे लेथ्रा गैया मा गैया थगायदों सानगोन ना बुद लाग्रा आरोखि बे सासेया नै जाबाय जोग्रा केमेरामेनसो हायर लायदोंमोन खामानि गैया ओरैनो फैसा हरनांसिगोन 50 थाखाल' हरनो नागिरदों जोखांना फैबाय न'आव थांसै न'आव थांनांसिगोन दसे थानानै औ स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल अफ इउ गाइस थेंक इउ हायर लायदोंमोन दा ओरैनो 500 थाखा लालाबायनानै थांसैलाय गोदाव सोरावा खिबो गलबो सोनो हाखाया बस मेङाखै मेङाखैलै दैयाव जोनांदों गरनै जेनबाय नामा लासिं सिं सेंग्राजों दुगाबावलै मालाय